हाम्फिया माइखौनो गायलायबावाब्रा बिराद सालु सेन्देल गाननासो फैबावो नायलाय गुड मॉर्निंग एवरीवन एंड हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आप सभी को मेरा यूट्यूब चैनल स्वागत करता हूं दोस्तों माने दिनै आङो फुंनिफ्रायनो भिडिअ बानायबाय आरोना हाम्फियाफा दा आग लानो नागिरदों माइ गायजेनगोन नालाय दिनै फुजा होनो नागिरदों आरो ओमफ्राय आं ब्रास खालामगासिनो दं दायो 7टा जाबाय मैया माने हालेवखाजोब्बाय नालाय जोङो हालेवखानानै दोनजोब्बाय मोनाजासे बेखायनो एसे लेट सिखारबाय आरोना मेंनाय मोननानै गगाबो मोनबाय अखायाव हालेवनाय नालाय नै खोथिया रानखाजोब्बाय आफाया रानबाय आरो नैथिं औवा दानगासिनो खोथिया रानखाजोब्बाय बियो ओमफ्राय हाम्फिया आग लानो नागिरदों नालाय खावसे दंबावो नै खोथिया फुबावनांगौ बेखौ दाबसे जायगायाव गायनांगौ दं आरो बै दाबसे जायगायाव गायबा बेखौ फुनोसै थोगोना थोआथाय खोथिया दा गायबासो मिथिसिगोन अखाया हाथ'वाखै दायो हाम्फिया दायो आग लानो थाखाय नै माबा खालामदों आरो धुप धुना लाबोदों रादाय बाथि लाबोदों थुलुंसि बिफां गायगोन थास' बिफां गायगोन नैबे थास' बिफाङा बेयाव प्रसाद होला मन्दिराव प्रसाद होखाबाय आरोना मन्दिराव हाबखांबाय इयो आंबो दुगैनानै हाबैसै ब्रास खालामगासिनो दं आयौ रे मा Coba मैया हालुवानो दोनखाजोब्बाय नालाय दिनै मैया खोथियाखौ रानस्लाबनो हायासै जोङो ओमफ्राय आफाया दिनै रोगागासिनो आरो खोथियाखौ खोथिया लांदों दे होबाय थादो ना फुजाखौ माने आग लानायनि बिदि होनांगौ नालाय दिनैसो गायजेननाय नालाय बेखायनो बोथोरनि आबादा मोजां जानांगौ आरोना दे मोजां बोर बिना फैदो आङो दुगैनानै फुजा मन्दिराव हाबहैबावनोसै आङो फुजा हैबावनोसै माइ गायग्राफ्रा फैथ'वाखै आरोना दा 8टासोआवसो फैयो बिसोरो माने टाइम दं नालाय बिसोरबो गायनायनि ओंखायनो 8टासोआवसो फैगोन आरो दा माइ गायग्राफोर फैबा देखायगोन आं नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय दे गाइसमोन गायद' सिख्लाफ्रा नै माइ गायगासिनो अखाया आरो सोमहाबबोलायबाय बै नै जोमैयानो गोसोम जाबोखाबाय थायो दसेनो गारो दसेनो हायो अखायाबो गायगासिनो माइ गायनाय चेलेन्ज आरोना माइ गायनाय चेलेन्ज लादों दिनै सिख्लाफ्रा चेलेन्ज नांदों अ गस्लायानो हाब्रुजों लागायजोबसिगौमोन माथो गस्लाखौबो गायफा ओरैनोबा नोंसोर गामियावबो सिख्लाफ्रा मोजां दंथारो माथो होनहरलायथारदों कमेन्टआव सेंग्राफ्रा सोरखौबा फसायबायदां मोखांखौनो देखाया सिख्लाफ्रा नै माबा थफि हमनाय गोजा गासिबो नै एबार जुम खालामनानै देखायजोबथारनोसै आं नै सिख्लाफोरखौ सोरखौ फसायदों बुंनानै लाखाबानो जाबाय कमेन्टआव सेंग्राफ्रा माइ गायग्राफ्रा माने खामानि मावनो गोरोंखाजोब गासिबो एकदम माइबो गायनो रोङो खोथियाबो फुनो हायो जिबो दानो रोंगौ ओंखाम ओंख्रिबो संनो रोङो
लेवार गैयालै यावसो दङ लेवारा नै इदि हाग्रायावसो थायो बेलाव गिनानै सासे फैनो गिबावो नामा रैमालिया माबाया दिपालिया नैलै नैबे गोजा गाननाया बेलाव गिख'थार बियो जलफान लाबोदों दायो जलफान दिनै न'आव लोङैला बेयाव अखाया एसे गारबाय नालाय नैबे सरायघाट दालाङाव लोंसै जिरायनानै नैबेलाय मा बानायदोंथाय आमफैया मटर ओमफ्राय मा दं प्रसादबो आग लानायनि थाखाय दिनै प्रसाद होदों नालाय मन्दिराव नै सिख्लाफोरखौ खाथियाव देखायना होनोसै आं नै सगन नाहरलाय लाजिलायबो सगना नैलाय इथिंबो नै सासे लाजिदों सिख्लाफ्रा नै कुसुमा हाथाय पकेटाव रायला जांगायावसो हाब्रु फुनलायनांगौ देला हाब्रु फुनलायलायलाय नोंसोरो रुफाजों सोर हायो मालिकसो फुननांगौ दा दे फुनलायलाय हा माया दे रैमालि इसोरखौ गोसोखांना गायदोंलाय रैमालिलाय न दिपालि रैमालिया फैयासैना दिनै ओइलाय नुबावाखै आं मानसिखौनो रैमालि दिपालि नामानो एखे अनलाइन खालाम अनलाइन होमबानो मोनो दे लोंफैग्रोदो दाउ अखा हागोन ना अखा हाबा लोंजानाय नङा ओइ नै हाम्फैयाबो लाबोगासिनो दङ मा लाबोदोंथाय बेलाव गैयालै दैया बारा गोबाव जायाखैना दै हाबनाया दै थाबाय थाबासो बेलाव जायो 10टा बारबाय एसे ओइ बारा माबा नाङासो खेब थांगोनबो बुरिनायसो बारा जिरायनाङा बिथिं हाम्फैया माइखौनो गायलायबावाब्रा बिराद सालु सेन्देल गाननासो फैबावो नायलाय मानसि मोजांनि खामानिया बिदि जायो हिनजाव मोजांनि आखला दे रानदो बायगोनबो दालाङा बे गंसेखौ ना रंनाया नामा नुबाय दा सिख्लाफोरखौ सोर सासेखौ फसायदों महरखादो दे रानना होदो बायलांबाय नामा लेवार रानहैदो नोङो रानदो
आं साखौ लोंसै सायाव र' Jelaslah. Kamera situ lah, bukan orang. Pilih nggak? Doi. Warga hana latang sih berapa? Udah direct. Ya udah mau apa jagoan waktu doi dan ya udah jagoan. Bingkai pungbai keling orang ini. Pungbai keling orang ini nih salahnya. Ya, dia logo mana nggak sakau. Dia, aku nak ada ini lah. Sepinal dong kai deh, kau kartu dia. Betul dah. Betul nggak? Jelek, saya ini kau tahu ini nama. Anak kesen dah, Rimali. Noi binas nama Rimali. Lagi armai kan ya. Rimali stay. Nana, tersiap ini nungsna. Thaler beli aja. Sinlah. Saya menbak. Deh, ran video. Ran lang deh. Tangnai tuh sih nggak sedang nggak boleh rangkum, ran lang. Itu tangtaulah. Lasi mah bawa karla bayi motora. Gari motor senale kakak. Gilas perkom tuh dan sudah. Mama nih bengkolor nih. Kila sabai cuma baru masih. Ile sama stong kaya dah. Sonai bandu tutup tuh ya. Iya di nang neman nggak senang nggak. Tilit siapa? Sungkri nang kok sungkri. Furis hamas dong kaya. Deh, dari जाखांनानै हाब्रु फुनलायनांगौ दे. Ayo. Cklapra. फुनलायनो हागोन ना हाया? बादि. मा? दे. नोंसोरसो हाब्रु फुनलायनांगौ. गायगोन. दायो गायथ'आ. नैबेखौ बै हादानाव माबा गायबावनांगौ. खोथि थानाया. Cklapra नै माबा लोंनानै फेजोबबाय दायो एसे गोजा लोंनानै दे गोजाया देखायहरदो गैला गिलसियावलाय मा दंबावो गोरान सेरेबबो लोङो गोजाबो लोङो Cklapra नै दे मोसालाय देलाय बैयाव हाब्रु गेजेराव मोजां नालाखै Mau terkena. Ekspor tangan semnaisyo sengraper. Gaya rohabe pos kali ang description number kena hagan. Semur banjawai. Bai topi ke semumnya gaya han. Gaya lain dah bagas bubuk. Sing kejas kena sere mai gai.